आं दायो दंफैयो सनितपुर जिल्लानि मोनसे गोग्गोम दखरा आफाद खालामारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथांमोना दखरानि 38थि बोसोरारि थान्दै जखनथाय बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना हरासिङारि गुदि फरायसालिनि जि लांगोना बेवहाय बिथांमोना हाबाफारिखौ लादों। बेवहाय बिथांमोना आंखौ हांख्रायदों, फैनानै मोजां मोनदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै मेलनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफोर दङ, सोद्रोमाफोर दङ, 2 बोसोरनि थाखाय जोंखौ सायख'नाय जायो आरो बे 2 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जिखिनि जोंनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथाय बेनि थाखाय जेसेबां जों खामानि मावनांगौ बे 2 बोसोरनि गेजेराव जोङो बर' हारिनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो नाजायो। आं सानो दिनै थेलामारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोननि थान्दै जखनथायनि गेजेरजों थेलामारा ओनसोलाव जेसेबां 32 गामि दं बे 32 गामिनि जायफोर जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना थान्दै मेलनि गेजेरजों थांखि लागोन। आं सानो थांखि लानायनि उनाव बेखौ जुदि मोजाङै मावफुंब्ला थेलामारा ओनसोलनि जिफोर बर'फोर दङ बिथांमोननि जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन होननानै जोंहा मोनसे आसाबादि। बिटिआर गोरोबथा नंगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोरोबथा जायखौ जों गोजोन गोरोबथा बुंदों बिटिआर सुक्तिया जादोंमोन आरो बे सुक्तिया फैयै फैयै देग्लाय 2022 मायथाइनि 27 जानुवारियाव 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। जों नुदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेसेबां जों दफा मोनबोनो हादोंमोन बेनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो दासिमबो गोनां माखासे दफाया मावफुंजायाखै। बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि खालामबोदों आरो दिनैबो जों दाबि खालामगोन जे आसाम सरकार आरो भारत सरकारा बिथांमोनाव जोंनो खोथा होदों, कमिटमेन्ट होदों जे 2022 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो 2022 मायथाइया दिनै आगान होबाय आरो जोङो मोनसे आसाबादि, जोङो मोनसे फोथायनाय दङ आसाम सरकार आरो भारत सरकारा जिखिनि दफाफोरा दाबो मावफुङाखै बेखौ मावफुंगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो जोंहा मोनसे गोनांथार जोंनि दफायानो जाहैबाय जे बिटिआर सुक्तिनि जि मोनसे 3.1 बेवहाय सानजा फारसे गामि जोंहा सोदेरनाय बिस्वनाथ आरो सनितपुरनि गामिफोर हाबदेरनाय बाथ्रा दंमोन। only 60 गामिखौ बिथांमोना सोदों। दा जिखिनि गामिया सोरनो बाखि दङ बे गामिफोरखौ थाबैनो सोनो थाखाय आं आसाम सरकारखौ खावलायदों आरो 6.3 जे मोनसे गोनांथार दफा, बे दफायानो जाहैबाय जे बर' बिजोंनि जायफोर सरकारि जाय स्कुल दङ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम बै फरायसालिफोरखौ 6.3 बायदियै उइदाउट एनि कन्डिसन बेफोरखौ सरकारि खालामनांगौमोन, नाथाय आसाम सरकारा दाबो बे दफाखौ मावफुङाखै। बेखायनो बे 6.3 क्लजखौ थाबैनो मावफुंनानै बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आङो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायहरबाय।